पहिलानो जतनो खुलुमका बुसुनि जिनि जत अग्रा रंनो जिनि जत समाजनो खुलुमका किसिजा कक मासानाय बुसुनि जराव तो जों चालाय नुंलाय तंथलाय कथालायमु दरिया जिनि फेस्टिवल अंगो बुसु फेस्टिवल अंगो जिनि जत समाजनो बिजु अंगो मियाओ किसी भी बाय ऑर्गेनाइज खाइजा कारबो काइसा फेस्टिवल बुसु फेस्टिवल अमायनो जिनि हतानि बिसिंतेबो जिनि गोरिया फेस्टिवल अंपि अंखा अमाहाय उदयपुर किलाबो अंखा आं साबाय थांबो प्रोग्राम थांजा जिनि महाराष्ट्र मनोर इनिगेरेटर चीफ गेस्ट पहिला बो आगरतलानि मिया फाइक्या चारटा समय चारटानि सिगांनो राजबारिनि फाइक्या कारबो एतेनमानि प्रोग्राम बुसु फेस्टिवल जिनि कारबुंनि एमएलए अनिता खोब संजय मानि त्रिपुरा बो महाराज बे करलायका साका जे कारबो तो असक दाते फाइ सपायखाय बरक फाया जिसो हर थुक असक बरक बांगो बरक रेंगे प्रोग्राम नायथयाव नाय मोसांयाव नाय अबनो जिनि ताखोब संजय मानि त्रिपुरा महाराष्ट्र साका बिनोलो हंकाय बुबाग्रा अंपियो प्रोग्राम थांका बो डायरेक्ट फाइबनि जे कारबुनि बुसु फेस्टिवल एते नङाइनै आनि दा खूब संजय मानि त्रिपुरा एमएलए बुनि कबाइसे बो अंपि थामनि आर जे जिनि एमएलए बो अंपि थानि सामनि कक्तो हामयानि बागै बरक फाया तो प्रोग्राम मासांलाय खालायनाय अबनि बागै अंपि थांखाय तो आहायनो बरनो खुलुमकाय तो फामियाब्ले प्रोग्राम थानाय महाराजाय बरो जरा मारनाय मतो उलुसि कक्सानाय सिनि जतने अक्रा सिनि समाजनि जतने अक्रा सिनि समाजनि जे नाराम सिनि चौधरी सिनि रवाजा सिनि अक्रा जतने सालाय समाज सिनि कुसुगु दङ जतने उलु कक्सानाय बनि जरा आलादा अमाहायनो बनि 11 बाय थांग्रा बा 12 बासना प्रोग्राम पाइते मैं महाराजाना कैसा वॉइस मेसेज रमानि दंगो दुंब्रु प्रोग्राम खायनि बागै जोंनि जे आरमै जानाय दंनाय दा खुग्रुनो बाहायके जों जुबालायनाय मनो जों बाहायके इनकामनि लामा जों फुनुरनाय अबाहाय दैबाना मेसेज थायका गाहाम मेसेज जे इ जोंनि बरफनि बिसि ताबक बुसु आजरनो बनाय एसएमएस थायका जोंनि बरफनि बाय गाहाम मेसेज जोंनि जे दुंब्रु तंनायनि बागै ओंखाय जों मा बुजिलायनाय जे लामा हाबसां माने डिस्टेंस पहिला तो ब कारबु फाक्या बिनोलके सिनि ताखौ संजय मानि साका अंपियो थांग्रे महाराज जेतु दिन प्रोग्राम बर तो मानिबा अंपिनि पुरे हरु फाइसिदि बिनि कमनो खानायनो बो अंपियो थांजाका अंपिनि आबार किफले कारबु फाइनाय ब 12 समय आबार करबु थायते नंनाय करबुनि आबार किफले राजबारियो हप्पुं तो जाननि खायतो मायब्ले जोंनो मा बुजिनायब्ले जोंनि बसने कष्ट आणि सीएम साहब फुङाव फुंखाय साकानो 2 आवर्स बो रेस्ट मालाका 2 घंटा बरनो मातुका सुरि हामियाङो डॉक्टर एबेसेका किसा रेस्ट हेग्रा दिने बमिया मेसेज जजा जे सिनि बिसिंगो थांसा जों यूनिटी बाहायके फायनाय मेस आनासनि अंखायसो बनो बाहायके क्लियर खायनाय कन्फ्यूजन अंखायसो बाहायके क्लियर खायनाय सोबरसे मानालिले न्यूज ए कन्फ्यूजन खायनायनि ट्राय खेके सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग नो बो मियागो क्रिएट खायनायनि बो ट्राय खेके नुखा जे बांला बाय सुका कायसा जे किसा मयतो गरै इमाहायनो महाराजा प्रधान अतिथि हिसाबै इनोग्रेटर हिसाबै निमंत्रण थाकार परियो त्रिपुरार प्रोग्रामे बुसु फेस्टिवले उनी जायनि उनी गियसे अंपिते फदार प्रोग्रामे गोरिया फेस्टिवल एखाने गोरिया प्रोग्रामे गेसे केनो जायनि इमाहायके मिस आनासेने कन्फ्यूजन सिनि बिसिंगो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या जोंबोसनो वालायरनो ट्राय खेक्या जोंबोसनो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या अमाहायके ट्राय ताखैदि कन्फ्यूजन सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग खायनायनि ट्राय ताखैदि नेक्स्ट टाइम बेले हामियांनाय सिनि बिसिंगो बाहायके जों यूनिटी तोहनाय यूनिटी से बाहायके प्रमोट खायनाय हाउ टू ब्रिंग यूनिटी आमसे जों ट्राय मा खायनाय
chini bisingo kathalaimu how to develop unity organization time makhainai jebabe bo news khaikya aboto belai chaliya no doubt poilan jora no bo coverage khaito ka jati sibini program busu festival no bini last ke bini kisi sa mistake bano chini bisi hamne thaka chini bisingo pura impression hamne thaka aisi deliberately jodi bo khaito mungke bino bo chaya amuni bai no na sara musugo ani bobo rajasthan pura ninu bobo rajasthan pura miano bai ora malai ja photo bo bulai ja no rajbari thangai chini moharaja no ya thiromai rajbari lomba bokti hino bangla ko baike khul manung ma binanu tho eje chini kaini society no bo chini tcb no bo subolai buthono bo ma binanu tho jeni misunderstanding confusion khane no trai kemene no chini hodorom ma chana no tho jeni misunderstanding confusion no develop khane ne mane obhai hamya male no promote khai mane nino bo belai chaya amai ke takai di nino bhai ke news khai mane bangla bai jori chana na ke bangla bai chana aisi no nijero bujara na nai horo puk jane ke ne basa bhai ke matung thuyai tong khai ang sabai tho je program ete no no ki philai busaram nang liya ang pisa je dakte hor thunai borogro hor thugi ma thuyai tong khai sori ro tong thuyai tho sin thik mote muktri jori chinong ya ke kawba sin basa ko kosto khai omai manna sin ma buji nai bujiya tangbi omai ke confusion take di omai ke confusion take chini society bai khoti chini society में khoti mane nino khoti jodin khoti chini